सार अन्थाइजों फिन आरोबाव सासे बर' आइजोनि जिउ खहा। सांग्रां जा, अखा हाबाय थानाय समाव नोंथाङा दुब्लियाव माइ गायदों नामा? आइजोनि जिउ गोमानायखौ लानानै माजबाद ओनसोलाव सोमोनांनाय थासारि सोमजिदों। माजबादनि पाटकराव बे जाथाया माइ गायबाय थानाय समाव जायो। उदालगुरि जिल्लानि माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय फाटकफोराव फिन सारअन्थाइ गावनायाव सासे आइजोनि जिउ गोमानायखौ लानानै माजबाद ओनसोलाव सोमोनांनाय थासारि सोमजिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला किसानपुर गामिनि रुंसारि नगेन ब्रह्मनि फिसाजो 45 बोसोर बैसोनि निमाय ब्रह्मआ किसानपुरनिफ्राय 2 किल'मिटार गोजानाव थानाय फाटकपुर गामिनि साखाथियाव फोथाराव माइ गायबाय थानाय समावनो दिनै साननि 11 रिंगा 40 मिनिटसो समाव सारअन्थाइया निमाय ब्रह्मनि सायाव गोग्लैयो। बे फोथारावनो निमायनि फंबायाबो खामानि मावगासिनो दङमोन। गावनि बिब'आ मा जाखो होननानै खाथियाव खारलांनायाव बिब' निमायनि जिउ गैयै गोथै देहाखौ नुनो मोनो। लोगो लोगोनो ओनसोलनि सुबुंफोरा माजबाद पुलिस थानायाव खौरां हरो। माजबाद पुलिस थानानि बिबानगिरि जे.पि. शर्माया खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो फाटकपुराव नुजाथिहैनानै गोथै सह'खौ बोखांनानै पस्टमर्टम खालामनो थाखाय उदालगुरिसिम दैथायहरो। ৰাতিপুৱা আমিতো মাজবাটতে আছিলোঁ। ৰাতিপুৱা খবৰ পালোঁ যে বজ্ৰপাতত মানুহ ঢুকাইছে আমাৰ গাঁৱত কিষাণপুৰত। গতিকে কিষাণপুৰ নিবাসী নিমাই ব্ৰহ্ম বুলি ধান ৰুব গৈছিল, এইখিনি জানো আৰু। কিমান দূৰ ঘৰৰ পৰা পথাৰ? ঘৰৰ পৰা 3 কিলোমিটাৰমান। এতিয়া মানে মাজবাট আৰক্ষী আহিছিলে? আৰক্ষী আহিছে, আহি খবৰ দিয়াৰ লগে লগে তেওঁলোকে আহি পেলাই মৃতদেহ চমজি ল'লে, পষ্টমৰ্টেম কৰি নিছে। হয়, তাৰপিছত আহি পেলাই অন্তিম সংস্কাৰটো আমি ইয়াতে কৰিম আৰু। দুৰ্ভাগ্যজনক ঘটনা নে? হয়।